हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय गोदान साख्रि ओंखारना फैदों ग्रेड 4 नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। 8 पास जानाय लोगो लोगो 10 पास जादोंब्लाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो दरमाहा जागायगोन 12,000निफ्राय जागायगोन। लोगोफोर नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो जायफोरा ग्रेड 4 आव मावनो गोसो दङ। दा फै जों थांसै अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों आरो लोगोसे गोदानै फैदोंमोन नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो दाबाव बेबायदि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन। दा बे भेकेन्सिया फैदोंनि लोगोफोर नलबारिनिफ्राय फैदों बेनो जाबाय नै दा पस्टआ जाबाय पियन आरो ड्राइभार दङ नोंथांमोना नुनो मोनबाय। बेनिफ्राय बे पस्टआ फैदों डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज नोंथांमोना मिथिगौ नलबारिनिफ्राय फैदों। दा बेयाव जों नायनोसै फैदों अफिसियेल नटिफिकेसन गोबाव खालामालासिनो। दा बेयाव जोङो अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनोसै। दा जोङो अफिसियेल नटिफिकेसनाव नायदो लोगोफोर सोर सोर एप्लाइखौ खालामनो हामारगोन। दा बे एडभार्टाइजमेन्टआ पाब्लिश जादोंमोन 15 जुनाव। दा बेनिफ्राय जोङो पस्टखौ नायनोसै। पस्टआ दङ नै 1, 2, 3 सिरियल नाम्बार दङ। दा फार्स्टआव दङ पियन। दा बेयाव भेकेन्सिया 6 दङ। बेनि गेजेराव रिजार्भ दङ, आनरिजार्भआव दङ 4 आरो रिजार्भआ जाबाय अबिसि एमअबिसिफोरनि थाखाय 2 दङ। दा एसटिफ्रा आनरिजार्भआव एप्लाइखौ खालामनो हायो। सेलेरिया जागायगोन लोगोफोर 12,000निफ्राय जागायनानै 37,500 बेनिफ्राय ग्रेड पे दङ 3,900 पार मान्थ मोनगोन। बेनिफ्राय ड्राइभाराव नोंथांमोना सासेल' भेकेन्सि मोनदों आनरिजार्भ गासैबो कास्टना एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय 14,000 मोनगोन जागायगोन। बेनिफ्राय 49 जाहैगोन आरो ग्रेड पे दङ 5,200 पार मान्थ मोनगोन। दा मोनसे दंबावो फिक्स पे ड्राइभार बेयाव सासेल' दङ भेकेन्सिया 15,000 पार मान्थ होनाय जागोन। दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय क्लियार जाबाय पस्ट आरो सेलारिखौ। दानिया जों नायनोसै हाउ टु एप्लाइ। दा हाउ टु एप्लाइआव नायोबा नोंथांमोना बेखौ माबोरै एप्लाइ खालामनांगौनो नै नायदो। एप्लिकेसन फर्मावसो नोंथांमोना फिलआप खालामनानै ब्लक लेटारजों लिरनांगोन नामखौ। बिनिफ्राय ब्लेक नङाबा ब्लुजों लिरनांगोन। बिनिफ्राय बे एप्लिकेसन फर्माव नोंथांमोना गांसे फट'ग्राफ होनांगोन। दा बेखौ माबोरै होगोन नोंथांमोना नायदो नाम्बार 4आव। दा एप्लिकेसन फर्माव नोंथांमोना फिलआप खालामनानै डकुमेन्ट्स हरफानांगोन गासैखौबो डकुमेन्ट्स। बेनिफ्राय सेल्फ एटेस्टेड होथारनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट थायो बेखौ हरथारनांगोन। बे गैयाब्ला जानाय नङा। बेनिफ्राय नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन जुदि ड्राइभार एप्लाइ खालामोबा। बेनिफ्राय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङब्लाबो नोंथांमोना जिखुनु जाया हरफानो हागोन आरो। बेनिफ्राय मा खालामनांगौनो नोंथांमोना सिंगल पिडि फाइल खालामनांगोन। गासैखौबो स्केन खालामनानै पिडि फाइल खालामनानैसो फरमेट खालामनानै नोंथांमोना हरनांगोन इमेलजों। बेनो जाबाय इमेल एड्रेसखौ नोंथांमोना नुनो मोनदों स्क्रिनाव आरो आङो डिसक्रिपसनाव होदों इमेल एड्रेसाव। नोंथांमोना थांनानै डाइरेक्ट पिडि फाइलखौ सेन्ड खालामबानो जाबाय। दा बेनिफ्राय क्वालिफिकेसना मस्ट इम्परटेन्ट जे बेयाव पस्ट एप्लाइ खालामनोबा बेसेबां क्वालिफिकेसन नाम्बारखौ नायदो। दा बेयाव जों क्राइटेरियाव नायोब्ला पियन पस्टआव दङ नायदो मिनिमाम 8 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन आप टु 10 पास लेभेलसिम। नाथाय बुंदों लोगोफोर बेयाव जायफोर 12 पास खालामदों एप्लाइखौ खालामनो हानाय नङा। जास्ट नोंथांमोना 8 पासनिफ्राय नोंथांमोना 10 पाससिमल' बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बे क्लियार जाबाय। दानिया नायदो नोंथांमोना नेक्स्टआव दा ड्राइभार एप्लाइ खालामनोबा बेयावबो एखे क्वालिफिकेसना 8 पासनिफ्राय 10 पाससिम। बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स थानाय जाथारनांगोन LMB। बेनिफ्राय 5 इयार्स एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन। माने ड्राइभिं लाइसेन्सआ नोंनिया 5 इयार्स थानाय जानांगोन आरो गोजाम जानाय जानांगोन बा एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन। बेनिफ्राय सेलेक्सन प्रसिडिउराव नायोब्ला नोंथांमोनखौ नै माबोरै लागोन। पियन पस्टआव अनलि एग्जामा जागोन 50 मार्क्सनि जागोन। दा 50 कुइसन थागोन। बेनिफ्राय मोनसे कुइसनाव 1 मार्क थागोन। बेनिफ्राय नोंथांमोना नायदो नै माखासे सिलेबासबो होखाबाय मेथामेटिक्स दङ, एसामिस दङ बा इंलिस दङ, जिके दङ। नोंथांमोना बेबायदि मोनगोन आरो। बेनिफ्राय नायदो लास्टआव भाइभा भइस लानाय जागोन। बेनिफ्राय नायदो दानिया सेकेन्डआव जों नायोब्ला ड्राइभार पस्टनि थाखाय दा ड्राइभाराव लोगोफोर स्क्रिनिं बा ड्राइभिं टेस्टआ 25 मार्क्सनि जागोन। बेनिफ्राय भाइभा भइस लानाय जागोन 20 मार्क्सनि। दा बेखिनियाल'। दा बेनिफ्राय दायो नै अफिसियेल वेबसाइट नैबेनो आं नोंथांमोननो होदों डिसक्रिपसनाव बेयाव चेक खालामबानो जाबाय। बेनिफ्राय दायो नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौ माबोरै फिलआप खालामगोन होनोब्ला नोंथांमोना बेखौ स्टेन्डार्ड फर्माव फिलआप खालामनानै बेखौ नोंथांमोना स्केन खालामदो डकुमेन्ट्सखौ हरफानानै नोंथांमोना इमेलजों हरदो। दा इमेल एड्रेसखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय पिडि फाइलखौ नैबेयाव हरनांगोन। इमेल एड्रेस दङ नोंथांमोना नुनो मोनदों स्क्रिनाव बेयावनो नोंथांमोना हरनांगोन। थ' बिनिसिम लोगोफोर बेनिफ्राय एप्लाइनि लास्ट डेटआ 30 जुनसिम थागोन। 30 जुनसिम नै। बेनिफ्राय नोंथांमोना बैसोखौ नायोब्ला 18 इयार्स जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन आप टु 38 इयार्ससिम नोंथांमोना खालामनो हागोन। खिन्थु एसटिफ्रा 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो। 5 इयार्स बारा दंखायो नोंथांमोना मिथिखागौ रेजिस्ट्रेसनखौ। दा बेयाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो जायफोरा इन्टारेस्टेड दङ आरो लोगोसे मोजां साख्रि ओंखारगासिनो दङ। नोंथांमोनाथ' मिथिखागौ आसाम गभर्नमेन्टआव 1 लाख साख्रि होगोन होननानै। दा बेनिसै लोगोफोरा आपडेटआ जायफोरा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना ग्रेड 4आव मावनो गोसो दङब्ला एप्लाइखौ खालामदो। स' बेनिसिम लोगोफोर दानिया चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट अल खालामना ला जाहाथे गोदान नटिफिकेसन थाबैनो मोनो।